ओनसोलारि राजखान्थि दोलोफोरा पावाराव फैनो नाजानायजों लोगोसेनो बे समाव हारिनि थाखाय एबा जातिनि थाखाय खौसेथि जानाया गोनांथि। मानोना खौसेथि जायोब्लासो जोङो जायखिजाया जेंनायाव गसंथानो हागोन। खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि। बे समाव ओनसोलारि राजखान्थि हान्जा आरो नेशनेल पलिटिकल पार्टीनि सायाव बाथ्रा बुंथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बिटिआर ओनसोलनि बा बिटिआरआव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थिया बारा सम गोबाव गैला आरो बे समाव मिरुनि एबा गुबुन गुबुन गेदेर राजखान्थि दोलोफोरा बे समाव बिटिसिआव हाबनो थाखाय एबा बिटिसिखौ गावनि आवथायाव लांनो थाखाय जुजिनाय हाबाफारिया बे समाव सोलिबाय दं। बिटिसिखौ जेरैखि जाया गावनि दखलाव लांनो थाखाय एबा खुंथायाव लांनो थाखाय नाजानाय हाबाफारिया सोलिदों आरो बे समावनो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीनि मोनसे रोखा आरो गेबें बाथ्रा। बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव गुबुन गुबुन गिदिर राजखान्थि हान्जाफोरा एबा नेशनेल पलिटिकल पार्टीफोरा बबेबा मोनसे काउन्सिलखौ एबा ओनसोलखौ गावनि आवथायाव एबा खुंथायाव लांनो थाखाय नाजानायाथ' सोलिगोन। मानोना बे समाव सुबुंखान्थि हादोराव जे गावनि बा राजखान्थियारि बादायलायनाय एबा जुजिलायनाया सोलिगोन। नाथाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा मा लुबैयो? बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जायखौ मदद होगोन एबा जायखौ बजबना लागोन बेनो पावाराव फैगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। सुबुंखान्थि हादर बे सुबुंखान्थि हादराव बयहाबो राजखान्थियारि जुजिलायनाय एबा बे समाव बाहागो लानायनि मोन्थाया दङ। नाथाय बे समाव रायजो राजाफ्रा ओनसोलनि रायजो राजाफोरासो बेखौ थि रोखोमै बिथांमोनखौ बजबना लागोन एबा बिथांमोनखौ भट होयोब्लासो देरहासार जानो हागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे सिगांनि सानावबो बिथांमोना जुजिदोंमोन, बिथांमोना नाजादोंमोन जे मिरुनिफ्राय गोबां गिदिर दैदेनगिरिफोरा बे समाव फैदोंमोन आरो बिसायख'थिनि थाखाय बिथांमोना हास्थायदोंमोन एबा नाजादोंमोन। नाथाय बै समावबो बिथांमोनखौ रायजो राजाफोरा गोबां मासियाव देरहासार खालामाखै एबा बिथांमोनखौ बजबना लायाखैखौ बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। गिदिर राजखान्थि हान्जाफोरा गुबुन गुबुन जे काउन्सिलफोरखौ एबा जायगाफोरखौ लानायनि गोबां बिदिन्थि दं। बिदिन्थि हिसाबाव कार्बि आलं आरो डिमा हासावफोरखौबो बे समाव गावनि आवथायाव लांबाय बा गावसोरनि आवथायाव लांबाय। नाथाय बे समाव जे ओनसोलारि राजखान्थि दोलोफोरा जे खौसेथि जानानै जुदि गसंथायोब्लासो ओनसोलारि राजखान्थि हान्जा होननानै बुङोब्ला बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा आरो इउपिपिएल राजखान्थि हान्जा आरो फिसा राजखान्थि हान्जा दंबावो आरो बैफोरो खौसेथि जायोब्लासो आरो खौसेथि जानानै हारिनि थाखाय आरो ओनसोलनि थाखाय सानोब्लासो बा साननानै जुदि खौसे जायोब्ला इयुननि जायखिजाया थासारियावनो खौसे गसंथानो हागोनखौ बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव खौसेथि जानाय एबा खौसेथिनि थाखाय बयबो हाबा मावनाया गोनांथि दं आरो राजखान्थि बिथिंखौ नोजोर होयोब्ला बे समाव गुबुन गिदिर राजखान्थिनि नोजोरा बे समाव गोग्लैखागोन एबा सुबुंखान्थि हादोराव बबेबा मोनसे काउन्सिलखौ बबेबा मोनसे ओनसोलखौ गावनि दखलाव एबा आवथायाव लांनो थाखाय जुजिनाय हाबाफारियाथ' सोलिगोन। नाथाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरा जायखौ अनगोन बैसो सरकाराव फैगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। ओरैनो राजनितिक हान्जाफोरनि थांखियानो जाबाय सरकार दानाय। दा बिजेपिया राजनितिक पार्टी हिसाबै सरकार दानो लुगैनायाथ' थाखागोन, खिन्थु लुगैबानो नाजाबानोथ' साक्सेस जाया। कारण गणतन्त्र सरकार दानाय दायआ रायजो राजानि मदद खालामनायनि सायावसो निर्भर खालामो। दा रायजोफ्रा जुदि बिथांमोनखौ मदद खालामो हयथ' जाफुंनो हागौ। जों जेनेबा दानो मोना होननानैथ' बुंनो हाया। गणतन्त्र गासैबो सरकार दानो हानायनि मोन्थाय दं, सरकार दानो नाजानायनिबो हास्थायनायनि मोन्थाय दं। बिथांमोना हास्थायदों, खिन्थु हास्थायबाबो नाजाबाबो जाफुङैया रायजो राजानि मतामतनि सायावसो। कारण रायजोफ्रा जुदि मदद खालामो मेजरिटि देरहाहोयो अब्लासो सरकार दानो हागोन। थांनाय समाव नुदों जे बिथांमोनखौ सरकारा मावगोन, रायजोफ्रा मेजरिटि होआखिसै, बेनिखायनो सरकार दानो हायाखै। एबारबो जों आसा खालामदों, जोंहा मोनसे फोथायनाय दा रायजो राजाफोरनि गेजेराव बिटिआरनि रायजो राजाफोरनि गेजेराव जे
बिजेपिखौ मेजरिटि देरहानायाव रायजो राजाफ्रा मदद खालामनाय नङा। रिजनेल पार्टिफ्रा गिनो गोनां खौसे जानो गोनां ओरैनो आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनि हिस्ट्रिखौ नायबा जों बेखौनो नुदों जे नेसनेल पार्टिफ्रा अरायबो रिजनेल पार्टिखौ फोजोबस्रांनो नाजायो आरो बे नाजानाया बिजेपियाबो थाखागोन। बिथांमोना कार्बि आंलंआव रिजनेल पार्टिखौ फोजोबस्रांबाय, डिमा हासावबो फोजोबस्रांबाय, दिनै बिटिआर ओनसोलावबो एसे नाजानाया बिथांमोना थागोन। दा बेखौ खुला खुलि हयथ' बे दिन्थियाखै, हयथ' आन्दोजों स्रोद स्रोदै बिथांमोना नाजानाया थाखागोन। दा बे नाजानायखौ जाफुंसार होनोबो नाजागोन बिथांमोना, बे हास्थायनायखौ मोगथां महर मोनहोनोबो। दा बेवहाय बिनि बेरेखायै जों बेसेबांखिनि स्टेन्ड होनो हायो, रायजो राजानि गेजेरजों बेसेबां हाबनो हायो, रायजोखौ बेसेबां बुजायनो हायो, रायजोखौ जोंनि प्रति बेसेबां गोख्रों खालामना लाखिनो हायो, बिनि सायाव निर्भर खालामगोन। बेनिखायनो बेफोर खोथाखौ सिन्था खालामनो जोंनि स्ट्रेटेजि, जोंनि पलिसिफोरखौ जों नाजाबाय थादों। जोंहा रिजनेल पार्टि हिसाबै हाग्रामा महिलानि बिपिएफ थाबाय, इउपिपिएल थाबाय, आरो हयथ' बिदिनो फिसा फिला थाबावनोबो हागौ। दा बे पार्टिफ्रा ओरैनो जास्ट पलिटिकेल पावारनि थाखायल' नाजायालासेनो गावनि जातिगत जिफोर इसु बेफोरखौ फोथांना लाखिनानै बेफोरखौ लाखिनो नोजोर होनानै खामानि मावनो रोंनांगोन। आरो अब्लासो जों एग्रेसननि एगेन्स्टै स्टेन्ड होनो हागोन। कारण नेसनेल पार्टिफ्रा गासिबो एग्रेसन खालामो। दा बेनि एगेन्स्टै स्टेन्ड होनो हानाय पलिसिफोरखौ जों रिजनेल पार्टिया जेब्ला नेसनेल इस्युफोरखौ लानानै खामानि मावगोन अब्लासो जों स्टेन्ड खालामनो हागोन। नङाबा जास्ट पावार लानाय पलिटिकेल पावारनि थाखायल' खामानि मावबा जों हानाय नङा। बेनिखायनो जोंहा जिहेतु इउपिपिएल पार्टिया जास्ट पलिटिकेल पावारनि बाथ्राखौ सिन्था खालामनानैल' नङा, खिन्थु जातिनि जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनानै, जोंनि जातीयताबादखौ फोथांना लाखिनानै जोंखौ मोनसे आलादा सिनायथिजों थांना थानायनि जिथु सिमां, बेखौ मोगथां महर मोननायनि जिखिनि हाबाफारि, बेखौ लानानै जों खामानि मावदों। आरो बेनिखायनो जों फोथायदों जे बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा रिजनेल पार्टिबाबो इउपिपिएलखौ मालाबाबो नाकच खालामनाय नङा।